खुलुमबाय आंनि मुङा मुसि समेस्वर नार्जारी नोंथांमोना नायगासिनो दं बड' टाइगार ब्लग इउटुब चेनेल। दा नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे भिडिअ एडिट खालामलायबाय। भिडिअ माने खन्थाइ। बे खन्थाइखौ सुजुदों चिरां डिस्ट्रिक्टनि आदा नबिन नार्जारी बिथाङा। खन्थाइनि मुङानो जाहैदों नों थारैनो फैमारगोन ना। स' नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव, आरो जुदि इन्टारेस्टेडबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसे शेयार खालाम। गोजोननाय थागोन। खुलुमबाय। खन्थाइ नों थारैनो फैमारगोन ना। लांदां मोखाङाव सफैना नुहुरा माथो मेगना गोसो नोंखौ ना लामाफोराव औ बिदि जानो नों फैथारगोन, सफैथारगोन नोंनो दि खोन्थादोंमोन फैथारगोन होनना। माबाफोर उसुबिदानि थाखाय सफैनो हायाखै जानांगौ। नों सफैमारोब्ला आंहा गोबां खोथा दं, नोंहाबो फोरमायनांगौ। देग्लाय फैगोन बोसोराव नोंनि आंनि जुलिनि खाना साया नुहुरसै गुरलु खाथियाव सफैब्ला माबोरै फोरमायनो, माखौ लाना सुजुजेननो गोरबोआ थिया फोरमायना लानो हागोन ना फोरमायनो नोंनि सिगाङाव बायदि सिगांनि